मैयाहाय माबा मिस्टार प्रदीप बसुमतारी बिथाङा जेनेबा जोंनि हौवानि सायाव आरो बिहावनि एसे नाम लानानैहाय बेवहाय फल्स एलिगेशन होदों। आं बिनि सायावहाय खेमपट्टि होनो थाखायहाय दिनैहाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। रौतानि फालांगिरि प्रदीप बसुमतारीनि सायाव गोख्रों अजद मलिना बसुमतारीनि हाबायनाय आरो फाननायनि सायाव गोख्रों अजदजों एफआइआर मलिना बसुमतारीनि नंगौ थारैनो हा गैयाब्ला थानो जायगा गैया जाहोनाव हानि बायनाय फाननाया जाना फैयो। नुनो मोनदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हालामाव हानि दाङाबाजि जानाय मलिना बसुमतारीनि मुङाव थानाय हाखौ सोलो बोलोजों रौतानि सासे फालांगिरि प्रदीप बसुमतारीया दखल खालामनो नाजानायनि अजद दैखांदों हा बिगोमा मलिना बसुमतारीया। मलिना बसुमतारीनि फिसाय मावसोमग्रा बसुमतारीया रौतानि फालांगिरि हार्डवेर दखाननिफ्राय गोबां रांनि बाखि लानाय रां सुख'नो हायियाव हा बिगोमाखौ गोबां मेलेमारि नारसिननाय होबाय थानायनि जाहोनाव अजदखौ दिखांदों। लोगोसे बाखि जानाया रां सुख'नो हायिनि थाखाय मावसोमग्रा बसुमतारीया गावनि बिसिनि मुङाव थानाय हाखौ फालांगिरि प्रदीप बसुमतारीनि लिरना होनायखौ मोनना मलिना बसुमतारीया सोमखिखांदों। बेखौ लाना हा बिगोमा मलिना बसुमतारीया रौता पुलिस थानायाव एफआइआर होदों आरो उदालगुरि कर्टआव सिभिल केस होदों होनना फोरमायदों। बे समाव बिथां हा बिगोमा मलिना बसुमतारीया खौरांगिरिनो फोरमायनाय राव। आं लिंहरनायनि रिजोना बेनो मैयाहाय माबा मिस्टार प्रदीप बसुमतारी बिथाङा जेनेबा जोंनि हौवानि सायाव आरो बिहावनि एसे नाम लानानैहाय बेवहाय फल्स एलिगेशन होदों। आं बिनि सायावहाय खेमपट्टि होनो थाखायहाय दिनैहाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों बेनो। दा माबायदिहाय फल्स एलिगेशन लाबोखो नोंथांनि सायाव? फल्स एलिगेशना बेनो जेनेबा आंनि हौवाखौहाय बिथां प्रदीपआ बुंदों जे हाखौहाय फाननानैहाय जेनेबा गावनि सायावहाय कर्ट केस होदों थगायनानैहाय लादों होननानै बुंदों। खिन्थु बाथ्राया बिदि नङा। आंनि हौवाया बेनि सायावहाय जेबो मिथिया। आंसो बे बिथां प्रदीपआ मेन्टेल हेरेसमेन्ट होफैबाय थानायावहाय आंसो जेनेबा बेखौहाय एजाहार होनाय जादोंमोन थानायाव। खिन्थु बिथां प्रदीप बसुमतारीया गावनो आंखौहाय हेरेसमेन्ट होफैबाय थादों। बे समाव आं बुंदोंमोन बिथांखौ आङो नोंथांनि सायावहाय आङो माने एजाहार होनाय जासिगोन आयेननि बेबस्था लानाय जासिगोन होननानै आं बुंदोंमोन। खिन्थु बे समाव गावनो आंखौ हैथां दानो है केसखौ होननानै गावसो आंखौ थुखोनानै होबाय थादों। बे खारनाव आङो बिथांनि सायाव आं एजाहार हैनाय जादोंमोन थानायाव। खिन्थु बे गुबैयै जिहेतु एजाहार हैबाय बे एजाहार हैनायनि गुबै थांखिया मामोन? हा फाननायनि सायाव ना बिथाङा मेन्टेल टर्चार होनायनि सायाव? गुबै थांखियाथ' बेनो जेनेबा बे मिस्टार प्रदीपआ आंनि हौवाखौ माने जेब्लायबो माने मेन्टेल हेरेसमेन्ट हरबाय थादों। माने बिसिनि मोनसे बिजनेस माबा दङमोन सानैजोंहाय जेनेबा गावनि बिजनेस मावनायाव माखासे बुस्थुफोर बिनि दुखानाव लानाय जादोंमोन होननानै आं उनावसो मिथिदों। आं जेबो इनभल्भ गैया। आं जेबो मिथियामोन बेयावहाय। खिन्थु बिथाङा माने गावनि बिजनेसाव लस जानायावहाय बिनि माखासे होनो गोनांखौ हैनो हायाखैमोन। स' बेयावनो बियो जेनेबा मेन्टेल प्रेसार हरबाय थायो सानफ्रामबो फैसा बिहरबाय थायो। थ' आंनि हौवाया बुंदों जेनेबा जाथ'वाखै आदा र' नेथ' बेफोरबायदि खोथाखौ आङो मिथिनो मोनदों उनाव जेथिया बे जेनेबा प्रब्लेमा मोखाङाव फैयो बे समावसो आं मिथिनो मोनदों आरो। थ' मानि सायावहाय मेन्टेल टर्चार हरबाय थाखो? जेनेबा बे फैसा बिनानै गावनि बाखिनि सायाव जेनेबा फैसा बिनानै ओमफ्राय नोंथांनिफ्राय जिहेतु बाखि मोनासै माबाफोर लांनो नाजादोंमोन नामा बिथाङा नोंथांनिफ्राय? बिदिथ' लांनोथ' जेबो नाजायाखै। जेनेबा बियो माने हौवानाव फैसा बिहरबाय थादों बिदि आरो। आं बे खोथाखौ मिथियामोन। खिन्थु रिसेन्टलि आं जेथिया बिदि प्रब्लेमा मोखाङाव फैयो बे समाव आं जेथिया थानायाव एजाहार हैनो नागिरनायावसो आङो हौवानि मबाइलखौहाय लानानै सब डिटेल्सआवसो नायनायावसो आं बे खोथाखौ मिथिनो मोनदों कि बे मेन्टेल हेरेसमेन्ट हरबाय थादों फैसाखौ बिबाय थादों। थ' बे हिन्जावनाव थांगोन आं फैसाखौहाय हिन्जावनिफ्राय लागोन बाय हुक बाय क्रुक बेबायदि खोथाखौ बे बुंनायावहाय हयथ' हौवाया बायद'आवहाय आदा सरिबो होननाय दङ। आङो जेथिया आङो हा फानगोन होनबासो हरनो हासिगोन होननानै आं बे मेसेजफोरखौ नुदों आरो। खिन्थु बेयाव बेनिफ्राय प्रदीपनिफ्राय मोनसे माने रिप्लाइ नुदों आं माथो नोंनि हिन्जावा हाखौ फाननो होआनो होननानै बुंनाय रिप्लाइखौ नुदों। खिन्थु बेयावहाय बियो जुदि फाननो होआ होननानै मिथियोमोनबा माब्रै हाबसनखो आं बेखौ बुजिनो मोनासै माने
बिनि सिङाव मा रहस्य दं आं बेखौ बुजिनो मोनासै हा फाननाया सैथो नंगौ ना हा फाननायाथ' सैथो नङा मानो होनबा जोंथ' हा बे दखल खालामफैदों फार्स्ट फ्ल'र माने आंनि नामावसो दखल दं थ' आं थैयाखै दासिमबो होनबा आंनि हौवाया बे हाखौ बोरै फाननो हानो बे आरो आंनि बुंनांगौआ माने हाखौ फानबाय होननानै गावनो फानबाय होननानै दखल खालामफैबाय औ दा बिनि सायाव मा राहा लागोन आङो आयेननि बेबस्था लानाय जाबाय दायो आङो थानायावबो फार्स्टआव एजाहार होनायाव आंनि एजाहारखौहाय नाजावनो नागिराखैमोन खिन्थु आंनि एडभकेटआ आंखौ एजाहार होदों होननायावसो बिसोरो लादों माने नङा मा थानायाव एजाहार होखो बेखौ रौता पुलिस स्टेशनावहाय आं एजाहार होनाय जादोंमोन खिन्थु आङो बिनि माबाखौहाय दिनैसिम जेबो रिप्लाइ मोनाखै जेनेबा आं एजाहार होनायाव बिसोर आं सान्दों बारा गुरुत्व होआखै होननानै बेयाव आङो कर्टआवहाय थांनानै सिभिल केस होनो गोनां जादों आरो ओमफ्राय आरो माखासे बेबायदि माने जेथिया 2 तारिख फेब्रुवारियाव आं न'आव गैयामोन आं मोनसे प्रग्रामाव थांनाय जादोंमोन बे दिना आं गैयैयाव फैनानै बियो फुरा आंनि प्रपार्टि माने सब सेगुन दंफां माबा माबि सब दंजोबोमोन सब एभिक्सन खालामनानै बे नस्थ' खालामजोबदों ओमफ्राय बियो जर जबस्ति बेयावहाय मोनसे हार्डवेयर दुखान खुलिनो नागिरदों थ' आंथ' बेनो हाखौ फानाखै आं दिनै थांनानै थासेयाव बे आंनि हाखौ बोरै दखल खालामनो मोनखो जेनेबा आंथ' बेयाव एकदम सापर्ट गैया आङो बुंनो थाङोबा दायो बेखौ मा होननांगोन जेनेबा बेथ' जर जबस्ति आंखौहाय माने हेरेसमेन्ट होनानै जर जबस्तिसो कब्जा खालामफैदों बेखौ आं मा होननो आयेनाबोथ' बेखौ सापर्ट होनाङा जेनेबा होमबाथ' बे सिखाव बायदि खामानि मावनायसो जाहैगोन बियो बे आरो दाथ' बियो बुहुत अन्थाइ बालि माबा माबि सब गारफैजोब्बाय बियो लेट्रिन टेंकि एरै जबरदस्ति आंनि वालखौ सिफायनानै होदों बियो जेनेबा बेयावथ' आंहा खुनु माने बेनो पारमिसन होआखै आं मालाबाबो बेजों जेबो रायलायनाय जायाखै थ' आं हा फाननो होननानैबो आङो मालाबाबो बेनो खोथाबो होनाखै स' बियो आं रायलायनो नागिरबा बियो आंजों रायलायस्रायानो माने मिसबिहेभसो खालामो स' धमकि होनाय बायदिसो खालामो थ' आं बेयावनो आङो आयेननि बेबस्थाखौ लानो गोनां जानाय जाबाय खिन्थु आंनि हौवाखौ जे मैया फल्स एलिगेसन होबाय आंनि हौवाया बे केस होनायनि सायाव जेबो मिथिया आं जेथिया थानायाव एजाहार हैदोंमोन बे खोथाखौबो आं हौवानोबो खिथायाखै स' आंनि मबाइलखौ सब नायनानै डिटेल्स लानानैसो आं थानायाव थांनाय जादों लास्टलि मोनसे खोथा होननो थाबावबाय स' आंनि बिहावा सासे सेन्ट्रेल एबसुनि इमान गिदिर पदआव थानानै खामानि मावनानै दिनै रुंसारि जाना थांबाय हारिनि थाखाय खस्थ' खालामनानै मावनानै रुंसारि जाना थांबाय खिन्थु बेबायदि मोनसे फिसा प्रब्लेमावहाय आंनि बिहावखौहाय बिदि इनभल्भ खालामनाया मोजां जायाखै बियो बिनि थाखाय जोङो माने न'खराव बयबो दुखु मोनदों दिनैहाय जेनेबा हारिनि थाखाय सासे मोनसे मुं नाम मोनसे टाइटेल मोननाय मानसिखौ बिदि फिसा मोनसे माबायाव मेटाराव इनभल्भ खालामनो नाङामोन आरो माखासे बेयाव पलिटिकेल पार्टिनि खोथा बुंदों स' आं सासे भटार्स जानानैहाय दिनैहाय जेनेबा जोंहा राइट्स दं सबहाबो सोर मायाव माया थायो खिन्थु आं सासे भटार्सल' जुदि आंनि हौवाया मोनसे पार्टियावहाय दङ होनबा बियो बे डेम'क्रेटिक राइट्स दं बेहा कि बे बबे पार्टियाव थायो स' बेवहाय पार्टिनि नामखौ लाबोनानैहाय बिदि इनभल्भ खालामनाया मोजां जायाखै बेयाव सोरबा थार्ड पार्टि मानसिया बेनिफिट जादोंबा बियो भुल जादों स' आंनि बिहावनि सायाव बा आंनि हौवानि सायाव बेबायदि एलिगेसन होनायखौ बोखारनानै लानांगौ जुदि सोरबा थार्ड पार्टिया बे जोंनि पार्सनेल मेटाराव जुदि हाबनानै जुदि पार्टिखौहाय इनभल्भ खालामनानै बेनिफिट लानो नागिरदोंबा बे मोजां जायाखै स' आंनिफ्राय बेनो खावलायनाय जे बेबायदि एलिगेसन होनाय आंनि बिहावनि नाम लानाय बेफोरखौहाय क्षमा बिनांगौ बेखौ बोखांनानै लाफिननांगौ मानो होनबा जि प्रदीप बसुमतारी बिथाङा जे एलिगेसन होबाय बे गासैबो फल्स आरो मोनसे पस्ट नुबावदों आङो बे जाबाय बि बोथोर नामा बियो आंनि हौवानि सायाव बिराद मिसा मोनसे फल्स एलिगेसन होदों बियो जोंनि पार्सनेल मेटारखौ जेबो मिथिया स' बेयो हाबसननो नाङा आं बिथांखौ खावलायहरदों जे बिथाङा जे बे फल्स एलिगेसन होदों जे सासे रान्दि हिन्जावनि मा हाखौहाय जेनेबा नामजारि खालामनानै लादों होननाय बे बिथाङा सोर जेनेबा बे जोंनि पार्सनेल मेटाराव बेबायदि हाबनानै खोथा बुंनो थाखाय जुदि मोजां डिटेल्स नांगौबा आंनाव सों आंसो बे हानि मालिकआ थ' आं रान्दि नामा आंखौ बिदि होननाया बेना उसित जायाखै स' जुदि बिथाङा बे बुस्थुखौ बोखांनानै लायाबा आं आयेननि बेबस्था लानो गोनां जागोन